गुजिबाथि गोदान बोसोरारि फोरबो फालिदों मागुरमारि दिग्लिफार गामिया। तामुलपुर जिल्लानि गरेश्वरनि मागुरमारि दिग्लिफार गामिया बैसाग दाननि 8 आरो 9 अक्ट' एबा 22 आरो 23 एप्रिल खालि साननैनि हाबाफारिजों गोदान बोसोरनि खुंगा गुजिबाथि बोसोरारि फोरबोखौ मेहेरगोनाङै फालिदों। हाबाफारि बायदियै गिबि सानखालि गेलेनाय बादायलायनाय, थुनलाइयारि बादायलायनाय जेरै खन्थाइ आवरायनाय, हरखाब बुंथिनाय आरो सोंथि सोंनायजों लोगोसे हारिमुआरि बादायलायनायजों गिबि साननि हाबाफारिया मोजाङै मोजां जानानै थाङो। नैथि साननि हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव ब्रह्म धोरोम आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय जायो। फिरफिलाखौ बिरहोयो नाथखुसि जायख्लं गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि फनिन्द्र दैमारि बिथाङा। बे हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनावनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनाय जायो। बिबारखौ बावजेनो इउएन आइजो गेजेर फरायसालिनि बारग' फोरोंगिरि हरेश्वर नार्जारि बिथाङा। बेनि उनाव बिफां फुलि गायनाय जायो। बे हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनावनो मागुरमारि दिग्लिफार गामिया ब्रह्म मन्दिरखौ बेखेवनायजों लोगोसे जयग' आहुति फोजोंजेननाय जायो। बेखौ फोजोंजेनो सुख्लाय सेरफां दख'रा ब्रह्म धोरोम आफादनि बारग' आफादगिरि निरल नार्जारिया। बेनि उनाव डिमासा नार्जारिनि आफाद सामलायनायाव ब्रह्म धोरोम आफादनि सायाव मोनसे गेवलां मेल लानाय जायो। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि इएम रनेन्द्र नार्जारि बिथाङा। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बाक्सा जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि तारिणी चरण ब्रह्म बिथाङा। बे हाबाफारियावनो माननि आलासि महरै बाहागो लायो रहित ब्रह्म, कृष्णकान्त ब्रह्म, रेनन बसुमतारी बिथांजों लोगोसेनो गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लायो। बेनि अनगायैबो मोनाबिलि हारिमु आयदायाव बर'नि जाखांफुनाय मेथाइ खनगिरि फेस्ला फावखुंगुर प्रेक्टिकेल बसुमतारी, बर'नि जाखांफुनाय फावखुंग्रि सुदेमसना रामसियारि आरो बर'नि जाखांफुनाय मेथाइ खनगिरि दावहारु बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। गामि हिसाबै जों मागुरमारि दिग्लिफार हिसाबै बे जिथु फोरबो 9/18 जोङो आगोलनिफ्रायनो बेखौ फालिबोबाय थादों आरो बे धोरोमजों लोब्बा लाखिनानै जोङो ब्रह्म धर्मखौ लोब्बा लाखिनानै जोङो माखासे हाबाफारि जों लादों। साननैनि हाबाफारि गथ'साफोरखौ लानानै हिन्जावसा हौवासा गथ'फोरखौ इयुन भबिष्यतनि थाखाय बिथांमोननि माबाया जाहाथे शिक्षा दीक्षा आरो खेला धुला, खारनाय बारनाय आरो टेलेन्टेड एग्जाम फाथिनाय आरो खन्थाइ आवरायनाय आरो कुइज बादायलायनाय, जोंनि हारिमु बादायलायनाय आरो जिथु धोरोमखौ लोब्बा लाखिनानै जों बे बुस्थुखौ जोङो दिनैसिम 9/18 जों फालिबोगासिनो दं। जाहाथे जोंनि गथ'फ्रा बाहेरायाव थांनानै रोंखा राखा जायो, जिखुनु खेथ्रआवनो सासे मोजां टेलेन्टेड गथ' जायो, शिक्षा दीक्षा आवगायनो हायो आरो मोसाखावरि जानो हायो आरो जिखुनु खेला धुलायाव खारनाय बारनायावबो मोजां जानो हायो आरो जों बेखौ गोग्गाना लायो। जों दिनैसिम मथा-मथि 5 बोसोर बे फोरबोखौ फालिनायाव, एग्जाम फाथिनायाव, टेलेन्टेड कुइसन लानायाव जोङो जोंनि गामिनिफ्राय माने 5 बोसोर कन्टिनिउ मेट्रिक आनजादाव जोङो कन्टिनिउ पास खालामनाय नुबाय थादों। फार्स्ट डिभिजन, सेकेन्ड डिभिजन, थार्ड डिभिजन खुनु सासेबो फेल जायाखै आरो लोगोसे खेला धुलायावबो आग बारायनो हादों आरो किसुमान खेलायाव फुटबलानो जा मायानो जा माने डिस्ट्रिक्टनिफ्राय स्टेट लेभेलाव थांगासिनो दङ आरो बे धोरोमनि गेजेरजोंनो जोङो जोंनि गथ' गथायखौ मोजां सोलोंथाइ होनो हादों। माने कन्टिनिउ हायार सेकेन्डारियाबो सासेबो फेल जायाखै, माने 5 बोसोरसो माने पास खालामबाय थादों आरो बेनि गेजेरजों जोंनि गामिनि मानसिफ्रा माने धोरोमनि फारसे बहुद आग बारायनो हादों ब्रह्म धर्मनि गेजेरजोंनो। आरो जों फैगौ दिनावबो बे फोरबोखौ जों फालिबाय थागोन, जों गेप्स दोना हागौमानि। आरो नैबे जोंनि जिथु 9/18 ब्रह्म धर्मखौ लोब्बा लाखिनानै जों खुंनायाव जों गामिनिफ्रायनो रावनिफ्रायबो जोङो हेफाजाब लायाखै, खुनु थाखा फैसा जों लायाखै। गामिनिफ्रायनो जों जा हायो गरसे गरनै खांनानै आरो जोंनि गामियावनो सासे बिजाथि महरै देरहानो हानाय बिजेपिनि रनेन्द्र नार्जारिया जोंखौ गायक लाबोनानै, सिंगाम लाबोनानै आरो माने कमिटिनि मानसि लाबोनानै जोंखौ बाय हेफाजाब होदों। माने हारिमुआव, कालसाराव लाबोनानै एसे सहाय होदों। बाखि जोङो जोंनि गामिनिफ्रायनो रायजो राजानि जिखिनि अनसुंथाइ होनाय
बे अनसुंथाइजोंनो जोङो नैबे फोरबोखौ जों खुंलांबाय थादों। आरो जोंनि नैबे जिथु ब्रह्म मन्दिरा जोङो दिनै 9 थारिखआव लानायनि जोंहा मोनसे ओंथि दङ जे जोङो पूर्व दिननिफ्रायनो नैबे गोदो गोदायनि आबै आबौनि दिननिफ्रायनो जोङो हम जैग'नि गेजेरजों नैबे ब्रह्म धर्मखौ सिबिनायाव जोङो गोदान बोसोर बैसाग दाननि 9 खालाराव जों बे मन्दिरखौ गायसनदोंमोन आरो बे 9 खालारावनो जे बे ब्रह्म धर्मखौ जोङो हम जैग' होबोबाय थादों। बेनिखायनो जोंनि गामिनि जिथु मागुरमारि दिग्लिफार गामिनि हम जैग' होनाया दिनैनि बे गोदान बोसोर बैसाग दाननि 9 खालाराव देरसिन फोरबो होननानै जों फालिबाय थायो आरो। दा जा हक आङो बारा बुंला, जों लोगोसे जोंनि ब्रह्म धर्मखौ बा बर' हारिया जेथा माबा गावखौनो गाव सिनायनो हायै जानला मोनला माने भाषा रायलायनाय गाननाय जोमनायाबो सोलायोबा जोंनि बर' जाथिखौ माने फोसाबबोनाय बिजिरबोनाय संस्कार खालामबोनाय गुरुदेव कालिचरनखौ जों दिनैहाय जोंनि गुरु होननानै बर'नि सासे गुरुदेव होननानै जोंनि जाथिखौ माने संस्कार खालामबोनाय बिजिरबोनाय स्कुल कलेज गायसननाय गुरुदेवा धोरोमखौ जोंनि गेजेराव जोंनि हारिनि गेजेराव सिनायथि होबोनाय जाथिखौ सिनायथि होनाय आरो धोरोमखौ दैदेनबोनाय बाथौआनो जा ब्रह्मआनो जा जिखुनु धोरोम लानानै मानसिया संस्कार जानांगौ होननानै जोंखौ फोरोंबोनाय हिसाबै जों दिनै गुरुदेव कालिचरणखौ मुसुखा बानायनानै जोङो दिनै बिबार बावबाय थायो आरो बिथांखौ जोङो माने अरायसम बावनो हाया। आरो जोङो नैबे जिथु जोंनि ब्रह्म धर्म 90बाथि ब्रह्म धर्म फालिनाय नेमखौ जोङो थांनानै थासान्दियाव जोङो फालिबाय थागोन आरो जोंनि इयुननि गथ' गथायफ्राबो बे धोरोमखौ लाखिबाय थागोन आरो जों बिदिनो गामिखौ डेभेलप खालामनो थाखाय जों नाजाबाय थागोन। दा बेखिनि बुंनानै आंनि जिथु धोरोमनि सोमोन्दै बुंनायखौ आं एसेयावनो फोजोबबाय। गिबि गिबियावनो आङो नोंथांमोननि बे निउसखौ दिनैनि बे बेलायाव बरायग्रोनाय थाबाय। जोंहा जोंनि बे ब्रह्म धोरोमजों लोब्बा लाखिनानै जोंहा देग्लायबो साननैनि हाबाफारि लानानै जोंहा देग्लाय ब्रह्म धोरोमजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय जादों। बे साननैनि हाबाफारि लानायाव जोंहा गिबि साननि हिसाबै जोंहा मैया जोंहा गेलेनाय बादायलायनाय बा हारिमु बादायलायनाय मोसानाय बादायलायनाय मेथाइ खननाय रोजाबनाय मुसुरनाय बेफोर हाबाफारिया जोबनानै थांबाय। जोंहा दिनैनि बे गोथार साननि 9 खालार बैसाग दाननि 9 खालार हिसाबै जोंहा सेथि साननि हाबाफारि बायदियै जोंहा धोरोमनि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारियाबो जोबनानै थांबाय। जोंहा नैथि हाबाफारि बायदियै जोंना गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जिहेतु मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारियाबो जोंहा जोबनानै थांबाय। जोंहा थामथि हाबाफारि बायदि दङमोन जोंहा धोरोमजों लोब्बा लाखिनानै बिफां गायनाय हाबाफारि, बे हाबाफारियाबो जोंहा दान्दिसे समनि गेजेरावनो जोबनानै थांबाय। जोंहा ब्रैथि हाबाफारि बायदियै जोंहा मन्दिर दरखं बेखेवनाय बे हाबाफारियाबो जोबनानै थांबाय। दा जोङो बाथि हाबाफारि बायदियै दङ जोंनि धोरोमनि जिहेतु गोथार मोनसे ब्रह्म धोरोमनि जिहेतु हम जैग' आवाथि होनाय बे हाबाफारिखौ दान्दिसे समनि उनावनो जोंनि गामिनिनो गुरु पुरहित बाबा बिथाङा जागायनो आखायाव लादों। दा जोंहा दिनैनि हाबाफारि बायदियै जोंहा जैग' आवाथि जोबखांनाय लोगो लोगोनो जोंहा धोरोमनि जिहेतु ब्रह्म धोरोमनि जोंहा गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि महरै जोंहा मोननो हादों जोंनिनो दुलाराय बाक्सा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि मानगोनां तारिणीचरण ब्रह्म आफा बिथाङाबो जोंनि गेजेराव सफैखाबाय। दा जोंहा गेवलां मेल जोबखांनाय लोगो लोगोनो जोंहा जोंनि गेजेराव सासे गायक जोंहा मोननो हादों। जोंनि बिटिआरनि EM मानगोनां रनेन्द्र नार्जारि बिथांनि अननायाव जोंहा सासे गायक मोननो हादों। बिथाङानो जाहैबाय जोंनि ओनसोलनिनो मेथाइ रोजाबगिरि दावहारु बर' बिथां। दा जोंहा बिथां दावहारु बर' बिथांखौ जोंहा थिग बेलासिनि 3 बाजिनाय लोगो लोगोनो जोंनि बे जौस्राङाव जोङो दिखांनानै जोंहा मेथाइखौ रोजाबहोगोन। दा बिथांखौ जोङो जेब्ला मेथाइ रोजाबहोगोन अब्ला जोङो थिग 3 बाजिनाय लोगो लोगो जोङो बिथांखौ दिखांनानै जेब्ला 5 बाजिनाय लोगो लोगो बिथांखौ जोङो जोंनि दिनैनि बे जौस्रांनिफ्राय बिदाय होगोन। लोगोसे जोंहा मैया आरो दिनैनि जिखिनि गेलेनाय बादायलायनायाव जाय बिथांमोना बा जाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गेलेनानै सेथि बान्था बा नैथि बान्था मोननो हादोंमोन, बिथांमोननि बान्थाखौ जोङो थिग मोनाबिलिनि 5 बाजिनाय लोगो लोगो जोङो बिथांमोननि बान्थाखौ राननाय हाबाफारिखौ जों आखायाव लागोन। थिग बिदिनो जोङो बान्था राननाय हाबाफारिया जोबखांनायनि उनाव जोंहा जोंनिनो बर' हारिनि एबा बर'निनो मुंदांखा फावखुंगुर एबा फावखुंग्रि जोंहा
बिटिआरनि EM मानगोनां रनेन्द्र नार्जारि बिथां सारनि नाजानायावनो जों मोननो हादों। बिथांमोननि मुङानो जाहैबाय जोंहा सुदेमसना रामसियारि आरो सासेया जाहैबाय प्रेक्टिकेल बसुमतारि। बिथां सानैखौ जोङो जोंनि गेजेराव थिग मोनाबिलिनि 7 बाजिनाय लोगो लोगो जों जोंनि जौस्राङाव दिखांगोन। दा आं आसा खालामो जोंनि बे ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ जोंनि बे दिनैनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय आं बयखौबो आसा खालामनो हरो आरो खावलायहरनाय थायो। दा जोंनि जिहेतु दिनैनि बे ब्रह्म धोरोमजों लोब्बा लाखिनानै जिखिनि जोंनि धोरोमनि थांखि उद्देश्य, बे थांखि उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि जिहेतु बर' हारियाव गुलाय गुजाय बा बर' हारियाव जोंनि बे जिखिनि गाज्रि थासारि नुथाय बेफोरखौ जोङो फोजोबस्रांनो थाखाय जोंनि बे दिनै धोरोमखौ आगुनिफ्रायनो जोङो सिबिबोबाय थादों बा जोंनि गुरुदेब कालिचरन बाबायानो जोंखौ बर' हारि मोनसे गेरेमसा महर दानो थाखाय थोनलांनायलाय जों दिनै बिथांनि बिथोन बायदियै जोङो बे धोरोमखौ जोङो सिबिबोबाय थादों। थिग बिदिनो जोङो इयुनावबो सिबिलांबाय थागोन। जों आसा खालामो जों बिथांनि जिहेतु थिनलांनाय बा बिथांनि जोंखिनि मावनो थिनलांनाय बा बिथोन होलांनाय बर' हारिखौ गेरेमसा महर हिसाबै बुहुमाव गायसननाय बे हाबाफारिखौ जोङो जोंनि बे धोरोमनि गेजेरजोंनो जोङो मावफुंलांनो हागोन बेखौ आं आसा खालामनाय थाबाय। दा आङो बेखिनिखौनो बुंनो सानो दिनैनि बे जोंनि जिखिनि गामियारि फोरबो फुजा फालिथायखौ जों गामियावनो फालिनाय जादों। जोंनि उद्देश्यआ बेनो बा थांखिया मोनसेयानो, जोंनि जिखिनि इयुन जोलैनि फंबाय बिनानावमोन आरो फरायसा फरायसुलिमोन बिथांमोननि इयुन जोलैनि जौगानाय आरो फरायनाय बिथिङानो जा गेलेनाय बिथिङानो जा बायदि बायदि बिथिङाव जौगासारनो हायो बे थांखिखौ लानानै जोङो दिनै बे धोरोमजों लोब्बा लाखिनानै जोङो बायदि बायदि गेलेनाय बादायलायनायखौ जोङो मोनफुंनो हादों बा लानो हादों। आसा खालामो जों इयुनावबो बेफोरबायदि फुजाखौ जोङो रोखायैनो बा फालिलांबाय थानो हागोन। बेखिनिखौनो आङो ANM GNM नार्सिं आरो पेरामेडिकेल कर्स लानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरियाव डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों ANM GNM नार्सिं आरो गुबुन गुबुन मेडिकेल कर्सनि मोजां खाबु। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। अदालगुरि शहरनि ब्रह्मसेबा आश्रमनि साखाथियाव थानाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गाहायै ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। भारत सरकारजों गनायथि होजानाय बे सोलोंथाइ फसंथानाव ANM आरो GNM कर्सजों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोर फारियै BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Accident and Emergency Technology, BSS Diploma in General Healthcare Maternity Assistant, Emergency Patient Care Technician, BSS Diploma in Sanitary Health Inspector, BSS Diploma in ECG Technician, X-ray Technician, नार्सिं एसिस्टेंट आरो फिजियोथेरापि कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर आरो पेरामेडिकेलनि गासै गोनां जौगा थाखोनि आगजुफोरनि खाबुनि गेजेरजों फोरोंथाइ होनाय जायो। लोगोसे थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुखौ बे फसंथानाव मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? मेडिकेलाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि सोलोंथाइ लानो थाखाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनफैदो। बांसिनै मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला अदालगुरिनि DC कर्ट रड बैग्रिगुरि जोंसार क्लाब PD अफिसनि साखाथियाव थानाय BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव फैनानै थोंजों सोलाद लाफैनो हागोन।